साबायखर बावबाय दिनैनि हाबाफारियाव बयबो ज' लोगो जानानै जाफुंसार होनायाव मदद होनायनि थाखाय बेखिनि गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे फिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर दिनै बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा सावरायगोन बिराद गोजोनथाव बाथ्रा सावरायगोन गासै बर' रायजो राजाफोरनि गोसोआवनो दिनै सबबो गोजोननाय फैगोन लोगोसेयै गोजोननायनि बाथ्रायानो जाहैबाय जोंहा दिनै हाग्रामा सारा गावनि आखाइजों फुलुंगाफुरियाव थांनानै बड'फा फबनाय जायगायाव थांनानै गावनि गोसो गोरबोयै गावनि गोसो खुलायै गावनि गोसो गोथारै गावनि आखाइजों बिबार बावहैनायखौ नुनो मोन्दों आरोना लोगोफोर लोगोसेयै जोंनि बर' रायजो राजाफोराबो लोब लाबसाब गासैबो फैनानै बाहागो लाफैनायखौ दिनै नुनो मोन्दों आरो लोगोफोर दिनै बिराद गोजोननाय बाथ्रा लोगोफोर दिनै जोंना बिटिसिनि हाग्रामा सारा बिपिएफ हाग्रामा सारा दिनै गाव समायखिरा जानो थांनायजों लोगोसेयै बड'फानि फबनाय जायगायाव बिबार होनानै बावहैनायखौ नुनो मोन्दों आरो लोगोफोर दिनै गासै बर' रायजो राजाफोरनि गोसोआव बिराद गोजोननाय बाथ्रा नुनो मोन्दों दिनै मिनिस्लु जानाय नुनो मोन्दों लोगोसेयै फैगौ बोसोराव बा बे थासारि बोसोराव गाव हाग्रामा सारा गाव मोजाङै मोजां बर' हारिनि सायाव बर' हारिनि मोजां खामानि मावलांगोनखौ गासै बर' रायजो राजाफोरा नेनानै दं लोगोफोर मोजां बिबुंथि समायना रमायना बिबुंथि लाखिनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन लोगोफोर थेवबो बिदिब्ला बड'फानि सायाव फंनैसो बाथ्रा बिबुंथि लाखिनायखौ मा बाथ्रा बुंगोन नोंथांमोना ससेखिनि भिडिअखौ नायलांग्रोदो। बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ अखायानो अयथासार बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बे थुलुंगाफुरियाव जोङो बिबार बावनो फैगोरनाय हाबाफारिखौ जोङो अलरेडि मावफुंबाय उद्देश्यआ बेनो जे दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गोदानै सरकार दानायनि मोनसे अथेन्टिक सेरेमनि दा जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल गोदान सरकार दानायनि सिगां बा अथेन्टिक सेरेमनिनि सिगां जोंहा दायित्व दङ बड'फा जोंनि गिबि थांखि बेखौ सनमान होखांनायनि उनावसो जोङो देबरगावआव बड'लेण्ड मार्चार्सनि समितियाव आरोबाव बिबार बावहैबावगोन बेनि उनाव जोङो सेक्रेटारियेटआव अथेन्टिक लागोन दा जोङो हाबाफारि बायदियै जोङो बड'फानि बिबार बावनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंखांबाय दा जोबोद गोजोननाय मोनदों बिटिसिनि गासै रायजो राजाफोरा दिनै गासिबो जाथि जनगोष्ठीया दिनैनि बे अथेन्टिक सेरेमनि आरो बड'फाखौ बिबार बावनाय हाबाफारिखौ सिगां सनमान होग्रोनाय आरो जोङो बयबो बुजिगौ बड'फाया सोरमोन आरो जोङो बेखायनो बड'फाखौ सिबिनाय एबा खुलुमनाया बा मान होनाया बा सनमान होनाया आरो लोगोसे देबरगावनि बड'लेण्ड मार्चार्स समितियाव बिबार बावनाय हाबाफारि बेफोर गासैबो बयबो लोब बाहागो लाफैदों आरो बिनि दसे उनावनो अथेन्टिक सेरेमनिया जासिगोन दा बेखायनो आङो बिपिएफ दलनि जानानै बा बिपिएफ हान्जानि जानानै गासिबो रायजो राजा आरो जोंनि गासै इलेक्टेड MCLA बिथांमोनखौ आङो साबायखर बावबाय दिनैनि हाबाफारियाव बयबो ज' लोगो जानानै जाफुंसार होनायाव मदद होनायनि थाखाय बेखिनिखौनो आं